एबार लास्टथार ना आं गुवाहाटियाव थायो रन्जित लावदुमा हिन्जाव गोनांमोन आं मालायनि पार्सनेल लाइफआव आङो माने हाबनो मोजां मोना आरोना बेबा आं मिथिया बेफोरखौ माने लावदुमना मा आं जेबो बुंनो साना गाज्रि मोना नोंसोरो जि सानो जि मिथिगौ आरोना Katie, where are you from? Nirasambara. I'm from Baksa. I live in Guwahati. मा मबाइल इउज खालामो आंना मबाइला मा होनोबा सिम्पोलानो बे दङ रिता ब्रह्म आंहा ओंखाम जानोसै आब' सना दे आब' सना दे जा मा ओंख्रि ओमफ्राय र' आङो कमेन्टफोरखौनो नुदिया दे आंबो नायालै आब' नायलालै सोरखौ नायला ओमफ्राय दैहुं आंबो जोंनि बर'आवबो हरर फिल्म खालामबा बरिया जागौमोन ना औ बिराद मोजां औ खालामदोंथ' नुगोन थाबनो नुगोन जोंनि बर'आव खालामदोंथ' आब' सना बर'नि आगोमा क्लासाव फरायगासिनो आङो बाक्सा फेसापानिनि ओमफ्राय आं डिग्रि खालामगासिनो आंहा ओंखाम जानोसै आब' सना दे आब' जा मोसा ओंखाम जाबाय नामा आब' सना जाथ'वाखै आगै नोंलाय Became I am back. I'm back. Okay, thank you so much. You're most well. राहुल बर' ओंखाम जाथ'वाखै आगै नोंलाय अखा हायाखै नामा आब' जियन अखा हादोंमोननो दहाय दा हादिया दाबो दं लाइभआवनो जोंनि क'क्राझाराव अखा हाबाय आयै मोनथिथां बिराद हादों नामा मोजां मोननाय आब' नोंहा मोजां मोननाय दंना गैया रिप्लाय अ राजेस बर' सरि माने डिलेट जाफ्लांदों मिथिबायना ओरै खामनायाव राजेस बर' सरि दे हरफिन मा हरदोंमोन आखायाबो ना मा थुफ्लाङोथाय गाज्रिसो मोनो नामखौ सावरायलायनाया मोजां औ मोजां ओंखायनो फैनायबाय आंबो बिदि फैफेराखै दिसुन दासो ओमफ्राय गावस्राबोथ' जयन जानो हायो गावस्रा जयनखौनो जाया खबरा बिदिनोसै मोजाङानो Lunch time from Delhi. Really? थगायदों माबा मा जियन नार्जारियाखै फेन लागायनायानो साउन्ड फैगासिनो दं साक्ति बर' थेंक इउ स' माच आगै गुमै राजेस बर' आगै नोंनोमोन ना दानि आङो माने डिलेट खालामफ्लांनाया कमेन्टखौ सरि दे गुमैथ' बिदि आंना गुमै गैथ'आ थेंक इउ स' माच साक्ति एमबि जोबथारसिगोन दे आब' आंना फोजोबथारनोसै आं आब' लाइभआव थाना दे आगै थेंक इउ स' माच एमबि गेमनि आं जेब्ला लोगो मोनगोन अब्ला नों मा जानो लुगैयो बेखौनो जाहोगोन दे आं
आइयाबो दख'नाखौबो ट्रेजेक्टों मोजां आगै नोंनालाय आंना दा डिग्री खालामगासिनो जोबसिगोन बिदिनो गस्लानि दामा मामोन होननाय आंनि जिबनो गिफ्ट नङा बे ब्लाउससो मोजां नुदों होमबा बिदिखौ बिराद गानोथ' बिदि ब्लाउसखौ बिराद गानो माने आंबो एफाद्रायबो नुवाखै गानो साफा सानै बबे कलेजाव माने बेहायनो गुवाहाटियावनो एसेबां थाबनो हाबा जानाङा नोंसिना बिदि जागोन सियर आंबो एफा थाब हाबा जानो गोसो गैखाया आरो जेम्सनि ब्लग नायसै देसिस बायदोंनाय मानसि दे गासैनिबो नायनांगौ बिदिनो गासै माने गासैनिखौ समान नायनांगौ आरोना जेनेबा आंनावबो नायदोंमोन दा ओरैनोखौबो थेंक इउ स' माच आगै आब' मा गामिनि आङो बाक्सानि फैसा बानायनि RDA टमि एड खालामलाय ओंखायनोथ' आं होनदोंथ' नोंसोरखौ फैनानै आं बोरै खालामगोन नोंसोर रिकुवेस्ट हरबासो आङो एक्सेप्ट खालामनो हागोन ना दा आटसा वेलकाम टु लाइभ चेट रिमेम्बार टु गार्ड योर प्राइभेसि एन्ड एभरिथिं फैदो फैनो हासिगोन खोमा ना भिडिअखौ गासैखौबो नायखायो थेंक इउ स' माच सेफ्टियाबो फैदो मोनसे गान रोजाबनाय आंना भइसआनो मोजां नंथारालै